हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि सेरानि इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय आर'नाइ इदि ओंखारजोब्बायना दानिया बेसे इयो फुजानि दख'ना फाननो फैदो गामि ओमफ्राय जोंथ' लाग'जोबखानायखाय लाखिनाय जादिया इदिनो बेलेगफोरा लाखिदो आरो हांसो जानो नागिरदो दिनै हांसोनि पार्टि फिसा जानोसै नमस्कार लोगोफोर बेदरानो दाबो मोनला बेलासि जालायबाय मा दं नायना जाग्रा फुजि एड्रेसनिया ओइ क'क्राझाराव गावनि न'आवनो मा दखान आइफनला गोदान ब्रेन्ड निउ डाउन सेकेन्ड बया मोजां मोनो नाथिंफोरखौ माबा थां गुवाहाटियाव अपेन बक्स गंब्रै दङ दंबावो बाय ओइ मस्ला बायना लाबोनाय नामा बाबु हायब्रा इथां बुजा नामा सिंफाय आइनि ना खम होगोरब्रा दायो दा हासबेन्डनि लोगोफोरा इदिनो हांसो जानो होननानै जोंहानाव लाबोनानै इदिनो गावसोरनो बासिदो गावसोरनो संदो बिराद आरामके बानायबाय ओमफ्राय आंखौ हायना हो होननायखाय हायना होबाय आं तामाम टेस्टि नुदोंना लोगोफोर टेस्टि थार मोदोममारदोलै साखियासै नोङो ibuku aram सायखादोना आंबो जानाय नायबाय बिराद गोथाव जामारदो ओमफ्राय इसोर खुमब्रा होनो नागिरदोंमोन ओमफ्राय खुमब्रायानो जानो सेवजोब्बाय दंमोन आरो ओमफ्राय मानोबा सेवना सिरि जोबदो थादिया देग्लाय खुमब्रायानो हांसो बेदरा बिराद टेस्टि जामारो बेलेग बेदरफोराबो जायो थेवबाबो संनायजों लोगोआवसो सब आं गासिबो बेदरखौनो गोथाव मोनो नों गोथाव टेस्टि बानायना संना जानो रोंनांगोन आरो जाब्बायल' थाजायो आरो संनो रोंबा गोरों मानसिफोर संनायखौ बिराद गोथाव मोनो बुवा गायब जाना थाखो लावगिया फैबाय दे फैबाय जाफिनसै होनलाय लोगोफोर आं न'आव जेरै दं ओरैनो भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय नोंथांमोना जेबो गाज्रि मोनाब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आं इदिनो भिडिअ इदि बानायथारनाय जायाखैना बेनि थाखायनो आं इखौनो ओरैनो न'आवनो थानायखौनो आं इदि होबाय नोंथांमोना मोजां मोनोबा अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थाबैनो 1K खालामना होदो लोगोफोर 500 जानायनि थाखाय आं बिराद मोजां मोनदों गावखौनो इसेबाबोथ' लासैबाबोथ' 500 लागि फैबाय नालाय बिदिनो आसा थाबाय 1K खालामनानै होगोन नोंथांमोना होननानै बाय बाय लोगोफोर गुड नाइट